Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो। मैयाथ' जेनाइदानि बार्थडेमोन। बेनिफ्राय आङो सानबाय बिनि गिफ्टसफोरखौबो आनबक्सिं भिडिअ लाबोनि होननानै, बेनि थाखायनो आं लाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आं दायो गोबाव खालामाजासे माबार माबार स्टार्ट खालामनोसै। बार्थडेयाथ' बारा गिदिर नङामोन, अब्लाबो जाखिनि गिफ्टस दङ बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन आरोना। नै जेनाइदानि गिफ्टसफोरा बेखिनियानो, बेखौनो आङो नोंथांमोननो खेवनानै देखायगोन। दायो आङो गिफ्टसफोरखौ नोंसोरनो मोनसे मोनसे देखायनानै होनोसै। फार्स्टआवनो आङो नैबेखौ खेवनोसै। टेडि रेड कालारनि किउटखा आरोना, जेनाइदानि गेलेनायनि थाखाय टेडि मोनदों। बेहा टेडि मोनसे दंखायोमोन, बेजों मोननै जाबाय। बे दा लानो रोंनाय जाथ'वाखै, देनां एसे देरबावबा लाथोंसै। एन्ड सेकेन्डआवहाय नैबे फ्रक, किउटखा एकदम, कालारफोरानो जा किउट किउट, पिंक बिदि, पिंकबाबो बारा पिंकद्रायबो नङा, बियो किउट आरोना। नै लाइटखाय बाहाय मोदानदो कालारफोरखौ, बेवहाय एसे डिसकालार नुदों आरो माने केमेरायावहाय, रियेलाव जेरैबायदि कालार बिदि नुजोबाखै। आरो मोनायावसो बानायबायना आं भिडिअखौ, बेनि थाखायनो जा किउट किउट गोजाखा ड्रेसफोरा। ओमफ्राय नै थार्डआवहाय बेबो फ्रकआनो, बेबो पिंक बायदिनो, पिंकद्रायबो नङा बिदि आरोना, एकदम सिम्पोल कालारनि, बिराद मोजां किउट किउट गोजा। बेफोरखौ आं थनबाय थाला, उनावहाय थननानै दोननोसै। भिडिअआ गोलावद्राय जायोना, बेखायनो उनावहाय मोजांहाय थनना दोननोसै। दायो आं नोंथांमोननो देखायग्रोनोसै। ओमफ्राय नैबे सुवेटार, बाजैया लाबोदों बेखौहाय, ओजोंहाय न'निफ्राय फैनाय, मोजांखा बेबो सुवेटार। नै येल्ल' वाइट बिदि थानाय आरो पेन्टबो दङ। बेनिफ्राय नैबे फ्रक, बेबो बिराद कमफर्टेबोल आरो बिदिया गेमजिगानि बायदि गाननो बिराद कमफर्टेबोल जायो, गरमावबो गानजायो बिदि। नैबेखौहाय बिबैया लाबोदों, ओजोंहायनि बिबैया, बियो बायनानै दोनखादोंमोन, एसे गिदिरखा बियो, गिदिरखौनो लाबोखानो होननानै, बे दा जाथ'नाय नङा। ओमफ्राय नैबेबो फ्रक अरेन्ज कालारनि, बिराद किउटखा बेबो, कालारा ब्राइट एकदम बिराद मोजांखा, नेट कानिनि आरो बेयो। नैबे फ्रकआनो पिंक कालारनि, बेखौ खनसे गानहोना नायखांबाय, बिराद समायखायो पिंकफोरा जेनाइदाजों। नै जा किउट किउटखा गस्लाफोरानो, फसायजोबखायो एकदम, माने गासिबो मोजां मोजां गोजा। ओमफ्राय नै गांसे बियो पेन्ट आरो टप गोनां, बेबो बिराद किउटखा। बेखौहाय आङो जानाय नङा सानदोंमोन जेनाइदानियाव, बेबो जादों, गिदिरसो जाबावलायदों। पेन्टखौ जानाय नङा बायदि मोनदोंमोन आं, गिदिरसो जाबावलायदों। ओमफ्राय नैबे बेबो फ्रकआनो, नै बेसेबा मोजां मोजांखा गस्लाफोरानो जेनाइदानि थाखाय एकदम, माने बोसोरसेसो बायखानांला, बेखौनो गानहोबाय थानोसै। नैबेबो गेलेग्रा जेनाइदानि। ओंखाम ओंख्रि संनो गेस थालायनाय जेनाइदाया मोनबायानो, देनांहाय एसे देरबावबा गेलेथोंसै, बेखौबो गेलेनो रोंनाय जाबाथाय। नैबे जिन्स पेन्ट आरो टप, बेखौबो जेनाइदानि बिबै उन्दैया होदों, नै बिराद मोजां मोजांखा, पाइनापोल गोनांलाय नै जिन्सआ। पिंक कालारनि टप, ब्लेक कालारनि जिन्स, बेनिफ्राय नैबे सुवेटार। नैबे कालारा येल्ल' कालारनि। बेवहाय कालारखौनो बिराद केमेरायावहाय डिसकालार नुखायो नै, लाइटजों मादो मोदानदो। बिराद मोजां आरो कालारा बेबो येल्ल' कालार। पेन्टबो दङ, बेबो सेट थाफाखानाय। नैबे गलां खालायबायसो बख'नायावनो नोंथां। नैबेबो आखाइ गोलाव गस्ला, जा किउटखा बेबो, ब्लेक कालारनि, वाइट ब्लेक। पेन्टबो दङ बेबो। बेनिफ्राय नैबे फ्रकआबो जा मोजांखा नै, येल्ल' आरो वाइट गोनां। बिराद किउट किउट गोजाखा आरोना गस्लाफोरा, गासिबो माने मोजां गोजा। बेनिफ्राय नैबेबो सुवेटार, बेबो बिराद मोजां। एबारो बोसोरावहाय बायखाथ'वाखैमोन, जेनाय दानो गोजां बोथोरनि थाखाय गस्ला सुवेटारफोर बायखाथ'वाखैमोन, माने जाखाबाय आरोना, बायलायनांथ'लायला। पेन्टबो दङ, जा मोजांखा। बेनिफ्राय नैबेबो फ्रक, पिंक कालारनि एन्ड बे ग्रे बायदि वाइट थादेरनाय। बेनिफ्राय गिफ्टसखौ आङो मोनथाम दंबोयोमोन, आङो उनावसो नुदों, माने बबेयावबा दोनस'ना लादोंमोन आं, बेखौ देखायनाय जायासै ना। फ्रक ओमफ्राय माबा मा मोननै दं, मोनथाम दंबावोमोन आरो गासै, बेखौ देखायनाय जायासै। उनाव आङो भिडिअ लाफिनगोन सानदोंमोन, बाट सोलाबासै, टाइमखौनो मोनासै, बेनि थाखायनो देखायनाय जायासै। माने बेबो बिराद किउटखा, माने पिंक कालारनि एकदम किउट किउटनो, मावजि थालायनाय। नै उनखैजाबो डिजाइन दंलायो बेयो, उनथिंबो माने ब दोङो, बिराद मोजां। पेनासो जानाय नंला बेयो, पेनाबो किउटथारमोन, पेना बेनियाव जानाय नंला जेनायदानियाव, फ्रकआलाय जागोन। बेनिफ्राय नैबे बेबो सुवेटारानो, माने बेखौहायबो आङो जानाय नङा सानदोंमोन आरो, बाट जादों, ग्रोब जादों। सोलायफिननोसो बिदि रायलायदोंमोन जोङो, जेनायदानि बिमादै होदों, जानाय नङा होनना सानदोंमोन, बाट जादों, गानहोना नायनायाव जादों आरो बेबो बिराद मोजां किउट। माने सोलायनो गोसो गैखायामोन आंहा, ओमफ्राय गानहोना नायनायाव जाखादों आरो बेबो। ओमफ्राय नैबे लास्ट बे मोनसेया फ्रक, बेबो खेमसि कानिनि, बेबो कमफर्टेबोलथार एकदम गाननो, बारबि दंलायो नै, बारबि गार्ल, जेनेदायाबो बारबि गार्लखा। बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय।